सेन्ट जेवियर्स इंग्लिश स्कुलनि बिगोमा नवीन गयारिया फिन आरोबाव गोदानै सेन्ट जेवियर्स इंग्लिश स्कुल जौसिन फरायसालि बेखेवदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि सेन्ट जेवियर्स इंग्लिश स्कुलनि बिगोमा नवीन गयारिया दिनै गंसे गोदान सेन्ट जेवियर्स इंग्लिश जौसिन फरायसालि बेखेवदों। मख'नो गोनांदि बे गोदान फरायसालियाव साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमा थागोन। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गोदान सेन्ट जेवियर्स इंग्लिश जौसिन फरायसालिखौ बेखेवनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लानानै गोदान फरायसालिनि गाहाय लांगोनाखौ बेखेवना होयो सालबारि जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि कान्तेश्वर बसुमतारिया। लोगोसेनो गोबां फोरोंगिरि आरो साखाथिनि माहारियारि आफादफोरनि नुजाथिनायाव बे गोदान फरायसालिखौ बेखेवनाय जायो। गिबियाव बड'लेण्ड पब्लिक ना आरो मोनसे बड'लेण्ड खौरां ना बर' खौरां पर्टेल बिथांमोननिसिम निउस पर्टेलनिसिम आं साबायखर बावबाय जे दिनैहाय सेन्ट जेवियर इंलिश स्कुल सालबारिया हाई स्कुल लेभेलनिफ्राय 10+2 बेखौ बेयाव गोदानै इन्ट्रडिउस खालामबाय। दा बेवहाय आंखौ आलासि महरै लिंना लाबोनायाव आङो सेन्ट जेवियर इंलिश स्कुलनि बिगोमा आरो टिचिं नन टिचिं स्टाफ गासैनिबो साबायखर बावदों। आं खोब गोजोननाय मोनदों जे सेन्ट जेवियर इंलिश स्कुला गिबियावहाय 2023-24 मायथाइनि थाखाय हाई सेकेन्डारि लेभेलाव साइन्स स्ट्रिमखौ बेहाय इन्ट्रडिउस खालामगोन आरो पर्यायक्रमे इयुनाव आर्ट्स आरो कमार्स बे स्ट्रिमफोरखौबो इन्ट्रडिउस खालामगोन होननानै आङो मिजिंथिदों। आं आसा खालामगोन बे फरायसालिनिफ्राय जि गथ'फ्रा गुबुनफोराव थांनानै गोबां खस्थ' खालामनानै साइन्सआव फरायहैदों बे गथ'फ्रा जाहाथे ओनसोलावनो थानानै न'आवनो थानानै मोजां हिक्खा लानो हायो, गुन गोनां हिक्खा लानो हायो, आङो बेखौ मिजिंथिगोन। आरो जोंनि गारजेनफोरखौबो आं खावलायगोन जे जोंनि खाथि खालानि जि गारजेनफोर दं बिथांमोना जाहाथे गावनि फरायसा फरायसुलिफोरखौ बा गथ'फोरखौ बे फरायसालियावनो बिगियान आयदायाव थिसननानै मोजां गुन गोनां सोलोंथाइ जाहाथे लानो हायो बे फारसे नोजोर होगोन आं बेखौ मिजिंथिदों। बिदिनो जे जोङो शिक्षा लेभेलाव जोङो जुदि सावरायोबा जेयाव शिक्षायानो लायाथों मानो बेहाय माने मोनसे साइडजोंल' जाया, बेहाय फोरोंगिरिफोरजोंल' जानाय नङा, फरायसा फरायसुलिफ्राबो गोब्राब नाजाथाबनाय डेडिकेसन पारसेभारेन्स बावसोमनाय बे नांगोन आरो बिदि थायोब्लासो फरायसाफोरा साक्सेस जानो हायो आं बेखौ नुदों। এইটো আমাৰ হালবাৰী এৰিয়াৰ কাৰণে খুবেই এটা আনন্দৰ বিষয় যে আমাৰ হালবাৰী এৰিয়াত নতুনকৈ এখন সেন্ট জেভিয়াৰ স্কুলৰ আপগ্ৰেডেশ্যন কৰি মানে হায়াৰ ছেকেণ্ডেৰী লেভেল এটা খুলিছে। এইটো আমাৰ কাৰণে খুবেই আনন্দিত, কাৰণ আমাৰ বাঁশবাৰী তথা হালবাৰী এৰিয়াত এনেকুৱা এটা ইনষ্টিটিউশ্যন খুবেই প্ৰয়োজন আছিলে। যদি কোনোবা ষ্টুডেণ্ট ইয়াতে ভাল ৰিজাল্ট কৰিছে তেখেতসকলে ভাল ইনষ্টিটিউশ্যন বিচাৰি হয়তো বাহিৰত যাব লগা হৈ আছিলে। তো আজি সেই ষ্টুডেণ্টবিলাকৰ অভাৱ পূৰণ কৰাৰ কাৰণে এই যিখন সেন্ট জেভিয়াৰ স্কুল হায়াৰ ছেকেণ্ডেৰী আপগ্ৰেডেশ্যন কৰা হ'ল আজি, সেই হায়াৰ ছেকেণ্ডেৰীয়ে মানে অভাৱ পূৰণ কৰিব পাৰিব বুলি আমি আশাবাদী। নিশ্চয় পাৰিব, কাৰণ ইয়াতে সিহঁতে ভাল টিচাৰ এংগেজ কৰিছে আৰু আজি আমি দেখিবলৈ পাইছোঁ সায়েন্স আৰু আৰ্টছ দুয়োটা ষ্ট্ৰীম আজি ইনগ্ৰেশ্যন কৰা হৈছে। পৰৱৰ্তী কালত কমাৰ্চ ষ্ট্ৰীমো ইয়াতে মানে প্ৰয়োজন সাপেক্ষে ইয়াতে ইনগ্ৰেশ্যন কৰা হ'ব বুলি আমি জানিব পাৰিছোঁ। গতিকে মই এই চেগতে সেন্ট জেভিয়াৰ যিটো হায়াৰ ছেকেণ্ডেৰী আজি ইনগ্ৰেশ্যন কৰা হ'ল ইয়াৰ উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনা কৰিলোঁ আৰু মই আশা ৰাখিছোঁ যাতে ইয়াৰ পৰা ভাল ষ্টুডেণ্ট ওলাই কেনে ভৱিষ্যতে ইয়াৰ পৰা ভাল এজন নাগৰিক হৈ আমাৰ অঞ্চলৰ সুনাম কৰি আনিব বুলি আমি শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो।
बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।